लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बर' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो मानि एन्ड एभारेज रां आरो गरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन एबा दिनैनि टपिकआ जोंना आसाम टेट 2021 नि थाखाय जोङो एलपि आरो एमइ नि सिलेबास मथै जोङो रां आरो गरनि दिहुननाय लोगोसे बेयाव जोङो सिम्पोल इन्टारेस्ट एबा गोरलै सुद आरो रेंक एबा गोसारथिनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। बेयाव जोङो गिबियावनो जोङो रांखावरिनि सोमोन्दै थारमाने फैसानिफ्राय जोङो रांसिम माबोरैहाय सोलायो बेनि सोमोन्दै सोलोंगोन आरो रांनिफ्राय फैसासिम बोरैहाय सोलायो बेनि सोमोन्दै लोगोसे जोङो बेयाव मा गोरलै सुदनि माखासे मावफुंथायनि सोमोन्दैबो जों सोलोंनाय जागोन जाय जोंनि जानो गोनां आसाम टेट आनजादाव जोंखौ हेफाजाब होगोन एबा बे टपिकनि सायाव जों कुइसन फैबा जोङो मोजाङै मोजां मावफुंनानै जोङो मार्कखौ मोननो हागोन। बेजों लोगोसे जों गर एबा एभारेजनि सायावबो सावरायनाय जागोन। बेयाव जोङो गर दिहुननायनि मावसुलुखौ सोलोंगोन आरो माखासे एगजामपोलबो सोलोंगोन लोगोसे गोसारथि एबा रेंक दिहुननायबो जोङो सोलोंगोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअआव गोदानै हाबदोंब्ला आंनि भिडिअखौ अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आङो इयुनाव बेबायदि मोजां मोजां टपिकनि सायाव आङो भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना सिगांनो नुनो मोनो। अब्ला फैदो जोङो दिनैनि क्लासखौ जोङो फारि फारि सावरायलांनोसै एबा जागायलांनोसै। जों गिबियाव मानि एबा रांखावरिनि सोमोन्दै सावरायगोन। निफ्राय जोंना जानो गोनां आनजादाव मोनसे नङा मोनसे कुइसनाथ' जाखागोनखा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायनानै मोजाङै सोलोंनानै ला। जोङो गिबियाव मा फैसानिफ्राय रांसिम सोलायनाय लागोन आरो रांनिफ्राय फैसासिम सोलायनाय बेजों लोगोसे जों बेयाव मा गोरलै सुदनि माखासे मावफुंथायबो लागोन। अब्ला फैदो जोङो जागायजेनसै। गिबियाव जोङो माखासे सानगुदि दङ बे सानगुदिखौ गोसोआव लानांगोन। बेयाव होदों गोसोआव ला से राङाव जोंना बेसेबां फैसा जायो जों बयबो मिथिखागौ बेखौ से राङाव जोंना बेसेबां जौसे फैसा जायो आरो से फैसायाव जोंना बेसेबां रां जायो से फैसायाव जोंना जौसे बाहागोनि से एबा सेखौ जौसेजों रानबा जोंना लाथिख' दशमिक लाथिख' से रां जायो। बे मोननै सानगुदिखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लानांगोन आरो सिगांनि भिडिअ सावरायनाय बायदि जुदि जोङो गिदिर सानगुदिनिफ्राय जुदि जोङो फिसा सानगुदियाव लाङो अब्ला जों मा खालामोमोन सानजाबो आरो फिसा सानगुदिनिफ्राय जुदि जोङो गिदिर सानगुदियाव लाङोब्ला जों मा खालामनांगौ राननांगौ। थिग बेयावबो बेबायदिनो जुदि जोङो रांनिफ्राय जुदि फैसायाव लाङोब्ला जोङो जौसेजों सानजाबनानै होनांगौ आरो फैसानिफ्राय जुदि जोङो राङाव लाङोब्ला मा जौसेजों राननानै होनांगौ एबा लाथिख' दशमिक लाथिख' सेजों सानजाबनानै होनांगौ अब्लानो जोंना थार फिननाया जायो। होमबा बेयाव लिरदों एक नाम्बाराव जोङो रांखौ फैसायाव लांब्ला जोङो जौसेजों सानजाबनांगौ आरो फैसाखौ जुदि राङाव लांब्ला जोङो जौसेजों राननांगौ नङाब्ला जोङो लाथिख' दशमिक लाथिख' सेजों सानजाबनांगौ। अब्ला जोङो माखासे एगजामपोल हिसाबै लानोसै जोङो जेरै एगजामपोल सेयाव दङ जोंना 5 राङाव बेसेबां फैसा जोङो 5 राङाव बेसेबां फैसा बेखौ दिहुननांगौ जों मिथिगौ बेयाव रांनिफ्राय फैसायाव लांदों मानि गिदिर सानगुदिनिफ्राय फिसा सानगुदियाव लांदों अब्ला जोङो माजों सानजाबनांगौ होनदोंमोन जौसेजों होनबा बेयाव जोङो 5 जों माजों सानजाबगोन 5 सानजाब जोङो जौसे 5 सानजाब जोङो जौसे सानजाबा जोङो बेसेबां जागोन 500 होमबा 500 फैसा जागोन बेयाव होमबा जोङो 5 राङाव बेसेबां फैसा थायो बा 500 फैसा थायो दाना जोंना बेयाव फैदो नेक्स्टआव दङ जोंना नम्बरआव 25 फैसाखौ जोङो अबाव लांनांगौ राङाव लांनांगौ होमबा फिसाखौ जोङो मायाव लांदों गिदिराव लांदों फिसाखौ जुदि गिदिराव लाङोब्ला जोङो मा जौसेजों राननांगौमोन होमबा जोङो 65 फैसाखौ जोङो राङाव लांबा माजों जौसेजों रानगोन आरो नङाबा जों बेखौ माजों सानजाबगोन नङाबा बेखौ जोङो 65 जों जोङो 65 जों जोङो लाथिख' दशमिक लाथिख' सेखौ सानजाबगोन बा सानजाबा जोंना बेसेबां जागोन 6 जों बेजों सानजाबोब्ला डाइरेक्ट सानजाबबानो जों मोनबाय रांस्लायस्लाय जों सानजाबबानो मोनो 65 जों जोङो बेखौ सानजाबो बेसेबां मोनगोन 65 आनो मोनगोन ओमफ्राय मोननैनि सिगां दशमिक नालाय मोनसे मोननै
नैबेयाव दशमिक होबानो जाबाय होमबा बेसेबां मोनगोन जों लाथिख' दशमिक 65 होमबा 65 फैसायाव बेसेबां जायो होमबा 0.65 रां जागोन जोंना बे दा नेक्स्टआव जोङो 3 नम्बर एग्जाम्पलाव फैबावदो नायबाव कुइसनाबो दं बेयाव 7.90 रांखौ जों मायाव लांनांगौ 7.90 खौ जोङो मायाव फैसायाव लांनांगौ होमब्ला 7.90 होननाय माने नोंथांमोना बुजिनांगौ बेयाव लिरदों 7.90 माने नैबे फार्स्टआव थानाया जोंना मा होननाय जायो फार्स्टआव थानाया रां नैबे 7आ जोंना बेयाव जागोन रां जागोन आरो नैबे 90 जागोन जोंना 90 जागोन मा 90 फैसा जागोन होमबा जोङो फैसायाव लांनांगौ नालाय 90 फैसायाथ' फैसा दंखायो होमबा 7 रांखौ जोङो मा खालामनांगोन फैसायाव लांगोन होमबा रांखौ फैसायाव लांबा जोंहा 100जों सानजाबनांगौ होमबा जोङो 7जों 100जों बेयाव सानजाबनानै लादो 7जों 100जों सानजाबा जोंहा बेसेबां जाखो 700 जाखाबाय ओमफ्राय फैसाया बेसेबां दंजोबो 90 होमबा 90खौ दाजाबनानै लाबावोबा बेसेबां जागोन बेयाव 790 जागोन 790 होमबा 7.90 राङाव बेसेबां फैसा जायो 790 फैसा जायो होमबा नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो बुजिनो हाबाय जानांगौ दाना नेक्स्टआव फैबावदो जोंहा मोननै कुइसन दंबावो बेखौबो जोङो नायलांबावनोसै आच्छा दानिया बेयाव फैबाय जोंनाव कुइसना दं नै लाथिख' दशमिक 25 फैसाखौ जों मायाव लांनांगौ फैसानिफ्राय राङाव लांनांगौ फिसानिफ्राय गिदिराव लांनांगौ जुदि फैसानिफ्राय राङाव लाङोब्ला जोंहा 100जों रानोमोन एबा लाथिख' दशमिक 1जों सानजाबोमोनबा जोङो बेयाव मा लाथिख' दशमिक 25खौ जोङो 100जों मा खालामनांगोन डिभाइड खालामनांगोन जाहैबाय नङाबा जों मा खालामनांगोन लाथिख' दशमिक 25खौ जोङो माजों लाथिख' दशमिक 1जों सानजाबनांगोन सानजाबबा जों बेसेबां मोनगोन बेखौ सानजाबा लाथिख' दशमिक 0.025 मोनगोन होनबा कारेक्ट एन्सारा जोंना बेसेबां जागोन बेयाव लाथिख' दशमिक 0.025 रां जागोन बे अब्ला जोङो रांनिफ्राय फैसायाव लांनाय आरो फैसानिफ्राय लांनाया जोबोद गोरलै जायो नोंथांमोना बे टपिकनिफ्राय जुदि जानो गोनां आनजादाव कुइसन फैयो अब्ला हागोनखि हाखागोन दानिया फैदो नेक्स्टआव दङ 5 नम्बराव दङ नै रां 25 फैसाखौ फैसायाव फोरमाय बेयो जाबाय नोंथांमोननि थाखाय हमवार्क नोंथांमोना बेखौ न'आव टेस्ट नायदो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो दानिया जोंना फैदो नेक्स्ट टपिकनि सायाव लानोसै नेक्स्ट टपिकआव दङ जोंना गोरलै सुदनि सायाव जोङो लानोसै सुद बुङोब्ला नोंथांमोना बुजिखागौ जानांगौ माबेबा आसोलनि सायाव मोनसे थि समनि थाखाय जौखोन्दो हाराव सुद होनायखौनो गोरलै सुद होननानै बुङो खोथा हमबाय नोङो सोरबा सासे मानसिनो 500 रां दाहार होदोंमोन 500 रां दाहार होनायनि उनावहाय नोंथाङा बे मानसिनिफ्राय मास मोनसेनि उनाव जुदि 600 रां मोनोब्ला नोंहा जाखिनि रां बारा मोनदों बे बारा मोननाय रांखौनो जोङो मा होननानै बुङोमोन सुद होननानै बुङोमोन दाना जोङो बे सुदखौ बोरैहाय सानो फैदो जों साननोसै होमबा सुद साननायनि सिगां जोङो माखासे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ बेयाव जोङो अनलि सर्टकाट फर्मुलाखौल' बाहायगोन बेनिखायनो नोंथाङा नैबे माखासे आं बेयाव नट्स खालामनायखौ गोसोआव लानांगोन गिबियावनो सुदखौ जोङो इन्टारेस्ट होननानै बुङो बेखौ जों आइजों देखायो आसोलखौ जों प्रिन्सिपाल होननानै बुङो बेखौ पि जों देखायगोन सुद आसोलखौ जोङो एमाउन्ट होननानै बुङो बेखौ ए जों देखायगोन जोङो ओमफ्राय सुदनि हारखौ आर जों देखायो माने रेट अफ इन्टारेस्ट समखौ जों माजों देखायो टिजों मिन्स टाइम दानिया जोङो बेखौ मोनथिबायब्ला नायदो सर्टकाट फर्मुलाया जोंहा माब्रै जों बेयाव लिरदों सर्ट ट्रिक फर्मुला जोंना गोरलै सुद साननायनि माखासे सर्ट ट्रिक फर्मुला दं बेयाव जुदि जों नुयो 1 नम्बराव सुद साननायनि फर्मुलाया जाबाय जोंना गोजौआव मा थायो पि सानजाब आर सानजाब टि डिभाइड बाय 100 थारमाने आसोल आरो सुदनि हार आरो समखौ सानजाबनानै जोङो 100जों रानबानो डाइरेक्ट जोङो मा मोनगोन गोरलै सुद मोनगोन जुदि जोङो कुइसनाव आसोल दिहुननो थिननाय दङ आसोल दिहुननो थिननाय दङब्ला जोंना सर्टकाट फर्मुलाया जागोन नै गोजौआव आइ सानजाब 100 थारमाने सुदजों 100जों सानजाबनांगौ ओमफ्राय गाहायाव थागोन आर सानजाब टि बे फर्मुलाखौ नोंथाङा गोसोआव लानांगोन 3 नम्बराव दङ सुदनि हार रेट अफ इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलाया जागोन गोजौआव आइ इनटु 100 गाहायाव पि इनटु टि थागोन सम दिहुननायनि फर्मुलाया गोजौआव थागोन आइ इनटु 100
गाहायाव थागोन P into R बे नैबे मोनसे फर्मुला नैबे गिबि 1 नाम्बार फर्मुलाखौ जुदि नोंथाङा मोखास्थ' थायोब्लानो नैबे 2 नाम्बार 3 नाम्बार 4 नाम्बार फर्मुलाखौ नोंथाङा गोरलैयैनो बेखौ जोङो क्रस माल्टिप्लिकेसन खालामखांनायनि उनाव जायखौ दिहुननो थिनदों बेखौ लाखिनानै उननिखौ जोङो खालामबानो बे 2 नम्बर 3 नम्बर 4 नम्बर फर्मुलाया हारसिंनो अट'मेटिक जाखागोन। अब्ला नोंथाङा बेयाव अनलि से नम्बरखौल' मोजाङै मोखास्थ' लादो बेनि उनावहाय 2 नम्बर 3 नम्बर 4 नम्बर फर्मुलाखौ हारसिंनो जेनेरेट खालामनो हाखागोन। दानिया फैदो बे फर्मुलानि उनावहाय जोंना मोनसे फर्मुला दंबावो सुद आसोल दिहुननाय। सुद आसोल दिहुननाय माने जोङो सुदजों आसोलजों दाजाबबानो मा जायो सुद आसोल जायो। इन्टारेस्टजों जुदि प्रिन्सिपालजों जों प्लास खालामो अब्लानो जोङो सुद आसोल मोनो। अब्ला फैदो जोङो बे फर्मुलाखौ लानानै मोननैसो एग्जाम्पल नायनोसै। एग्जाम्पल नाम्बार 1 आव दङ नै बोसोरफायाव 10 जौखोन्दो सुदनि हाराव 30,000 रांनि सुद दिहुन आरो सुद आसोलखौबो दिहुन। बेयाव जोङो माखौ दिहुननो थिनदों सुद आरो सुद आसोलखौ दिहुननो थिनदों। होमबा जोंहा बेयाव मा मा होनाय दं बेखौ नायनांगोन जों नै बोसोर समा दङ बोसोरफायाव माने 1 होनाय दङ ओमफ्राय सुदनि हारा आरआ बेसेबां होनाय दं नै 10 एन्ड ओमफ्राय आसोला पिया बेसेबां दं 30,000 बा सुद आइखौ दिहुननांगौ लोगोसे नैबे सुद आसोल एखौ एमाउन्टखौबो दिहुननांगौ जोंहा। होमबा जोङो गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाखौ बेयाव बाहायनांगोन जोङो। गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन आइ दिहुननायनि फर्मुलाया जोंना गोजौआव मा थायोमोन गोजौआव जोंना थायोमोन P into R into T थायोमोन ओमफ्राय गाहायाव मा थायोमोन 100 थायोमोन। होमबा बेयाव जोङो मानफोरखौ बहायबा मोनगोन P आव जोंना 30,000 दङ P आव जोङो जुदि 30,000खौ बहायो 30,000खौ बहायो नैबे 0 आरो R आव जुदि बेसेबां R आव 10 ओमफ्राय समाव दङ जोंना 1 गाहायाव 100 जुदि नैबे लाथिख' मोननै गोजौनि लाथिख' मोननै दानो अब्ला जोङो मा आग्लायगोन नैबेयाव 300 ओमफ्राय 10 बेसेबां 3,000 आग्लायगोन। होनबा जोंना बेनिफ्राय जों मोनबाय सुदआ बेसेबां जाखो सुदआ 3,000 ओमफ्राय जोंना मा दिहुननांगौ सुद आसोल। होनबा सुद आसोल एमाउन्ट दिहुनबा जोंहा मा खालामनांगोन सुदजों आसोलजों दाजाबनांगोन जोङो नैबे 3,000 प्लास माजों नैबे 30,000 जों जोङो प्लास खालामनांगोन। 30,000 जों जोङो प्लास खालामबा बेखौ जोङो होमबा जोंना बेयाव सुद आसोला बेसेबां जागोन प्लास खालामबा जोंना 33,000 जोङो मोनगोन 33,000 रां मोनगोन जों गोरलै सुदखौ। अब्ला बे जोब्बाय नेक्स्टआव जोङो मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै। 9 नम्बराव कुइसना दङ नै 10 जौखोन्दो सुदनि हाराव 5 बोसोरनि उनाव सुद 950 रां जायोब्ला आसोला बेसेबां आसोलखौ दिहुननांगौ। बेयाव जोंना सुदनि हारा बेसेबां दंखायो सुदनि हारा बेयाव 10% ओमफ्राय समा बेसेबां दङ समा 5 आरो सुदआ बेसेबां दङ आइआ बेयाव 950 होनबा माखौ दिहुननांगौ जोंहा नैबे P खौ दिहुननांगौ P इकुवेल टु वाट P खौ होमबा जों आसोल दिहुननायनि फर्मुलाया जोंना सिगाङाव जोङो सावरायखादोंमोन आसोल दिहुननायनि फर्मुलाया आसोल दिहुननायनि फर्मुलाया I into 100 डिवाइड बाय R into T बे फर्मुलाखौ होमबा जोङो बाहायोब्ला मोनगोन बेयाव P दिहुननाया जोंहा गोजौआव थायो जोंहा I into 100 गाहायाव थागोन जोंना R into T बा जों मानफोरखौ जुदि बहायो अब्ला मोनगोन I आव जोंना बेसेबां दं सुदआ 950 दङ into 100 गाहायाव दङ जोंना सुदनि हारा बेसेबां 10 into समा बेसेबां दं 5 इयार बा दानबा जों नैबे 10 जों 100 खौ दानबा 10 सानजाब 10 100 जोंनाव नैबे 5 सानजाब 2 नैबे 10 खौ दाननो हाबाय होमबा गाहायाव जोब्बाय गोजौआवल'सै गोजौआव बेसेबां जाबाय 950 into 2 950 जों 2 जों सानजाबा जों बेसेबां मोनगोन 2 जों लाथिख'जों लाथिख' 2 सानजाबा 10 86 2 सानजाब 9 18 19 बेयाव जोङो बेसेबां मोनखो होमबा जों बेखौ दाननानै जोंहा मोनबाय 1900 होमबा बेयाव दिहुननो गोनां पिया बेसेबां जागोन आसोला बेसेबांबा 1900 रां जागोन बेयाव 1900 रां होमबा दिहुननो गोनां आसोला जाबाय 1900 रां एबा 1900 रां। अब्ला जोङो गोरलै सुद दिहुननायखौ रोंबाय दाना नोंथांमोना नैबेयाव
नोंथांमोननि थाखाय बेयाव माखासे कुइसन होनाय दं नोंथांमोना बे कुइसनखौ न'आव ट्राइ खालामबानो जासिगोन आरो नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामनानै जुदि हायो अब्लाना जानो गोनां आनजादाव आं हागोन होननानै आसा खालामो। 1 नम्बराव दङ बेबायदिनो 15,000 रांनि 8 जौखोन्दो हाराव 3 बोसोरनि सुद दिहुननांगौ बेनाबो आरो 2 नम्बरनाबो बेबायदिनो गोरलै सुद दिहुननांगौ 3 नम्बरना सुदनि हार दिहुननांगौ 4 नम्बरा सुद आसोल दिहुननांगौ एन्ड 6 नम्बराव दङ आसोल दिहुननांगौ एन्ड नेक्स्ट लास्टआव दङ जोंना आसोल बेयावबो आसोल दिहुननांगौ अब्ला नोंथांमोना बेखौ नाजादो। दानिया फैदो जों नेक्स्ट टपिकआव थांनोसै। दा जों फैबाय नेक्स्ट टपिकआव गर दाना जों गराव मा सोलोंगोन जोङो गर दिहुननायनि मावसुलुखौ सोलोंगोन आरो लोगोसे बेनि गोसारथि दिहुननायखौबो जों सोलोंबावगोन आरोखि। आदसा गर होनोब्ला जों मा बुजियो जों गिबियावनो नायनानै लाग्रोनोसै गर होनोब्ला जों बबेबा खारिनि मोनसे फारिलाइनि अनजिमाफोरनि गेजेरनि मानखौनो बे अनजिमाफोरनि गर एबा गेजेर मान होननानै बुङो। गर माने जों माखौ होननानै बुंदों बेयाव गेजेर मान बबेबा मोनसे खारि बुथुमनाय एबा बबेबा मोनसे फारिलाइ लिस्ट बानायखानायनि गेजेरावहाय जोंहा बबे थायो बेखौनो जोङो मा होननानै बुङो गेजेर होननानै बुङो बा बेयाव गेजेर एबा गर होननानै बुङो आरोखि। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय गर मानि मा बा बबेबा मोनसे खारिनि जाय गेजेराव थायो बेनि मानखौनो बे गेजेर मानखौनो गर होननानै बुङो सिदा रावाव सरासनस्रा रावाव। दाना बे गर दिहुननायनि जोंना फरमुला दं गर दिहुननायनि फरमुलाया जाबाय बिदाब एबा अनजिमाफोरनि दाजाब गासै बेयाव अनजिमाया मोनबैसे होनाय दं बेखौ ज' दाजाबजोबो ओमफ्राय गासै बिदाबनि अनजिमाजों रानो बेयाव मोनबेसे दङ 1 2 3 4 बिदि साननानै जों बेखौ रानो हमनानै लाबाय बेयाव 1 2 3 4 दङ बेयाव अनजिमाया 1 2 3 4 होनबा मोनबेसे सानजिमा दं बेयाव सानजिमाखौ सानदो 1 2 3 4 होमबा बे ब्रैजों जोङो बे अनजिमाफोरनि दाजाब गासैखौ जों राननांगौ 1 दाजाब 2 दाजाब 3 दाजाब 4 दाजाबखौ जों राननांगौ राननानै जा मोनो बेनो जाहैबाय बेनि गर गेजेर मान होमबा बेयाव जोङो नायोब्ला नुगोन बे 1 2 3 4नि गेजेरा मा जागोन जों बेखौ दाजाबजोबनानै 4 जों रानबानो मोनगोन एबा जोङो सर्टकाट फर्मुलायाव बिनि गेजेराव नायदो ओरैबो ओरै मोननै दं ओरैबो मोननै दं होमबा नैबे गेजेराव मा थाखो बे गेजेराव 2 आरो 3नि गेजेराव थागोन जोंहा 2.5 होमबा बिनि गरा बेसेबां जागोन 2.5 जागोन आरोखि जों बेखौ दाजाबजोबनानै 4 जों रानबाबो मोनगोन। दाना बेयाव माखासे लिरदों बे लिरनायखौ जों नायनोसै नै गोसोआव लाखिनो गोनांदि माबेबा होनाय अनजिमाफोरनि गर दिहुननो होयोब्ला गरा बै होनाय अनजिमाफोरनि गेजेरावनो थायोनो गेजेर मानानो ओंथिया बेनोदि दिहुननो गोनां गरा माब्लाबाबो बैफोर होनाय अनजिमानि बाराबो जाया आरो खमबो जायानो बेफोरनि बाराबो जानो मोना खमबो जाया थारमाने बेयाव 1 दं दुइसिना 1नि खम जानो मोना आरो देरसिना 4 दं 4नि बाराबो जानो मोना थारमाने अबाव थागोन गेजेराव जेरेखम आं दा बेयाव मोनसे दिहुनबाय नै 1 2 3 4नि गरा बेसेबां होनबा बेहाय जोङो बिसोर मोनब्रैनि गेजेराव बबे थायो बेनो बिनि गर होमबा नुबाय जोङो ओरै मोननै दं ओरैबो मोननै दं होमबा गेजेराव 2 आरो 3नि गेजेराव थागोन 2 आरो 3नि गेजेराव जोंना मा थायो 2.5 बा 2.5 बिनि मा जागोन गर जागोन जोङो बेखौ नैबे फरमुलाजोंबो जोङो बानायनो हायो बोरैहाय 1 जों 2 जों 3 जों 4 जों ज' दाजाबदो ओमफ्राय 4 जों रानदो होमबा बेसेबां जागोन दाजाबा 4 3 7 8 9 10 जायो 10 खौ जुदि 4 जों रानबा जों बेसेबां बे 2.5 खौनो मोनखागोन नोंथांमोना राननानै नायबानो जाबाय होमबा जुदि होनाय अनजिमाफोरा गासैबो एखे एबा बे मोनसे अनजिमायानो जायोब्ला बे अनजिमानि गराबो बेनो जागोन जुदि अनजिमाया एखेबा बे गराबो एखेयानो जायो जाहैदों जुदि बेयाव ओरै नै दंनो गासिबो एखे नै एखे गोजा नालाय होमबा बिनि गरा मा जागोन बे नैयानो जागोन होननानै बुंदों बेबायदि होमबा बे गाहायाव माखासे मावदिन्थिनि गेजेरजों गुवारै बेखेवना होनाय जाबाय नायदो बेयाव मोनसे अनजिमा हांखोआव बेबायदि होदों नै 1 2 3 4 5 6 7 स्निथा अनजिमा होदों दाना बेनि गेजेर माना मा जायो नायदो ओरैबो मोनथाम थाबाय ओरैबो मोनथाम थाबाय होमबा गेजेराव बबे जाखो 4 थाबायना होमबा बे 4खौनो जोङो मा होननानै बुंगोन बेनि गर मान एबा एभारेज होननानै बुंगोन बे जाबाय सर्ट काट फर्मुला बेयो
जुदि बेखौ जोङो सर्टकाट फर्मुला जों बानायालासिनो बेसिक जोङो नैबेबायदि फर्मुला जों बानायो अब्ला जों मा खालामनांगोन बे 1 2 3 4 5 6 7 नि दाजाब गासैखौ जोङो 7 जों राननांगोन अब्लानो बेखौ मोनगोन। माबायाव लिरदों नै गोजौनि फारिलाइयाव होनाय अनजिमाफोरखौ मोजाङै नोजोर हो। बेयाव गासै 1 निफ्राय 7 सिम अनजिमाफोर होनाय दङ। अब्ला नों साननानै नायब्ला नुनो मोनगोन दि 4 आनो 1 आरो 7 नि गेजेर मान आरो बेनो फारिलाइयाव थानाय अनजिमाफोरनि गड़ बेयो सर्टकाट ट्रिक बेयो। होमबा जोंना गड़ दिहुननायनि फर्मुलाया जाबाय नै बेबायदिनो गासैबो अनजिमाफोरखौ जुदि दाजाबजोबा जों 28 मोनो ओमफ्राय बे 28 खौ जोङो गासै बिदाबफोरनि अनजिमाया बे 7 था दं नालाय सानजिमाया गासै 7 था सानजिमा दं नालाय बेजों रानोबा जों मा मोनगोन 4 मोनगोन आरोखि। नों खोन्थानो हागोन ना होननानै नैबे साइडआव कुइसन होदों नोंथांमोना बे कुइसनखौ फरायनानै बेनि एन्सारखौ दिहुननो नाजाबानो जाबाय। बे नोंथांमोननि सायाव थाबाय। दाना नेक्स्टआव जों एगजामपोल हिसाबै लाबावबाय नै फार्स्ट एगजामपोलाव दङ एगजामपोल 1 नाम्बाराव दङ गिबि मोनजि मिथिंगा अनजिमानि गड़ दिहुन। मिथिंगा अनजिमाखौथ' मिथिखागौ नोंथांमोना मा 1 निफ्राय आराम्भ जायो मिथिंगा अनजिमाया 1 निफ्राय आराम्भ जानानै आगदाथिं थांबाय थायो जोबनो गैयिसिम थांबाय थायो। दुइसिन मिथिंगा अनजिमा होननानै बुङोब्ला जोङो बे 1 खौ होननानै बुङो दुइसिन ओमफ्राय देरसिन मिथिंगा अनजिमा होननानै बुङोबा गैया थारमाने बुंथ'नो हाया लिरबानो थांबाय थायो। दा जोङो मिथिंगा अनजिमानि गड़ दिहुनबा जों मोनजि मिथिंगा अनजिमाखौ बेबायदि लिरदो ओमफ्राय दाजाबजोबदो। मोनजि जागोन ना जायाखै सानदो नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मोनजि जाबाय मिथिंगा अनजिमाया बे मोनजिखौ दाजाबजोबदो ओमफ्राय 10 जों रानदो। जोंहा गासै बिदाबा बेहा बेसेबां दं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 मोनजि दं नालाय 10 जों डिभाइड खालामनांगौ। दाजाबजोबबा जों बेसेबां मोनो 55 मोनो। 55 खौ 10 जों रानबा जों बेसेबां 5.5 मोनो। जुदि बेखौ जोङो मा जुदि आं बेखौ माजों सर्ट ट्रिकजों बानायो अब्ला बे बोरै जागोन नायदो बेयाव गासै अनजिमाया 10 था दंना बा गेजेराव बबे थायो नायदो ओरै 1 2 3 4 5 ओरैबो मोनबा ओरैबो 1 2 3 4 5 ओरैबो मोनबा दं होमबा ओरैबो मोनबा दाना गेजेराव 5 आरो 6 नैबे 5 आरो 6 नि गेजेराव मा जायो बेनो बिनि गड़ जागोन। 5 आरो 6 नि गेजेराव जोंना मा थागोन होनबा 5.5 थागोन नङा होमबा 5.5 थागोन होनबा बे 5.5 आनो बेनि मा जायो गड़ जायो। बे जाहैबाय सर्टकाट फर्मुला। दाना जों माखासे नायबावनोसै माखासे ट्रिक्स दङ बेयाव नायदो फारि अनजिमा होननाय माने जोंहा बाफ्ल' बुफ्ला गैयालासिनो खेबसेनो फारि थांबाय थानायखौ जों फारि अनजिमा होननानै बुङो। जेरै 1 निफ्राय 2 2 निफ्राय 3 3 निफ्राय 4 4 निफ्राय 5 बेनो नङाबा आरो एगजामपोल होबावबाय 50 51 52 53 बारख्ल'आलासिनो बेबायदि फारि थांबाय थानाया जोंना मा जायो फारि अनजिमा कनजिकिउटिभ नाम्बार होननानै बुङो। फारि बेजरा अनजिमा कनजिटिभ अड नाम्बारा माखौ बुङो होमबा जोंना बेजरा अनजिमा आरोखि बेजरा अनजिमा जेरैहाय 1 3 5 7 9 मोनसे बारै थांबाय थादों नैबे 31 33 35 36 39 बेबायदिखौ जोङो फारि बेजरा अनजिमा होननानै बुङो। दाना फारि जरा अनजिमा होनबा फारि जरा अनजिमायाल' ग्रोब थांबाय थायोब्ला बेखौ जोङो फारि जरा अनजिमा एबा कनजिकिउटिभ इभेन्ट नाम्बार होननानै बुङो। जेरै 2 4 6 8 10 बेबायदि बे 10 नि उनाव जों लिरबावो जेरै 12 लिरनो हागोन 14 लिरनो हागोन 16 लिरनो हागोन 18 लिरनो हागोन 20 लिरनो हागोन बेबायदि थांबाय थायो आरोखि बिसोरो फारि जरा अनजिमा। दाना जों माखासे एगजामपोल नायबावनोसै बेयाव दङ नायदो एगजामपोल गाहायाव होनायफोरनि मा दिहुननांगौ जोङो गड़ दिहुननांगौ। गाहायाव होनायनि मा दिहुननांगौ गड़। माबायाव 1 नाम्बार कुइसना होदों नै 7 9 11 13 15 बेयो जाबाय गासिबो बेजरा अनजिमा गोजा नङा होमबा बेजरा अनजिमा 7 निफ्राय मा थांदों 9 9 निफ्राय 11 11 निफ्राय 15 मोनसे बारजोबदोंना माबायाव जुदि जोङो बेखौ बेसिक फर्मुलाजों दिहुनो जोंना बेसिक फर्मुलाया मामोनलाय गासिबो बिदाबखौ दाजाबनानै बेनि दाजाब गासैखौ जोङो बिदाबनि अनजिमाजों राननांगौमोन। 7 9 11 13 15 खौ बेबायदि दाजाबजोबनांगोन जों ओमफ्राय बेखौ बिदाबा मोनबेसे दं 1 2 3 4 5 4 दं नालाय 5 जों बेखौ राननांगोन रानोब्ला जों मोनगोन नायदो दाजाबजोब्बाय जोङो मा 55 मोनबाय 55 खौ 5 जों रानबा जों मा मोनो 11 मोनो 11 जुदि जों बेखौ ट्रिकजों बानायोब्ला मा जागोन बियो फारि बेजरा अनजिमा नालाय बिसोरनि गेजेरखौ जों चेक खालामनांगौ बा चेक खालामोब्ला मोनबाय जोङो ओरैबो मोननै दङ
ओरैबो मोननै दं होमबा गेजेराव मा थायो गेजेराव 11 थायो नङा होमबा बे 11आनो जाबाय एभारेज बे 11आनो मा जागोन एभारेज जागोन बेनो बे नोंथांमोना ट्रिकखौ बुजिबाय जानो हागौ नोंथांमोना ट्रिकखौ बुजिबाय बा बे ट्रिकखौ लानानै नोंथांमोना मोनफा मोननै एग्जाम्पल गावनो गाव नायनो हागोन दाना नेक्स्टआव दङ 2 नम्बराव नै बेयावबो दङ 1 3 5 7 9 बेबो बेजोरा अनजिमा मोनसे बारख्ल'नानै थांदों बेबो अब्ला बेखौबो जोङो बेसिक फर्मुलाजों बानायनो हायो जुदि जोङो बे 1 3 5 7 9 खौ ज' दाजाबजोबदो आरो बिनि दाजाब गासैखौ जोङो बे बिदाबजों रानदो बिदाबा मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 5जों राननांगोन राननानै जा मोनो बेनो एन्सार जुदि ट्रिकजों बानायोब्ला जोङो ओरैबो मोननै दं ओरैबो मोननै दं बा गेजेराव जों मा थागोन नै 5 होमबा बे 5आनो बिनि एन्सार जागोन गर जागोन 5आनो बे नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेखौ दाना नेक्स्ट नायबावनोसै जों दानिया जुदि जों बे नेक्स्टआव नायदो बेयाव नुबाय जोङो नै बेयो फारि अनजिमा बे नै 5 6 7 8 बेबायदि फारि फारि थांबाय थादों होमबा बिनि गड़ दिहुनबा जोंहा नायदो ओरैबो मोननै थाबाय ओरैबो मोननै थाबाय होमबा बे गेजेराव मा जायो बेनो बेनि गर जागोन गेजेराव जोंहा मा जागोन बे 6 आरो 7 नि गेजेर 6 आरो 7 नि गेजेराव मा थागोन जोंना बेयाव 6.5 थागोन 6.5 माबे 6.5आनो बेनि मा जागोन गर जागोन जुदि नंगौना नङा नोंथांमोना जुदि बेखौ बेसिक फर्मुलाजों बानायोब्ला जों बे मोनब्रैखौ दाजाबजोबदो दाजाब गासैखौ ओमफ्राय 4 जों रानदो अब्लानो जों बे 6.5 खौ मोनखागोन दाना थिग बेबायदिनो जोंना मोनसे दंबावो बेयाव एगजामपोल हिसाबै नै 4 नाम्बार एगजामपोलाव दङ जों 31 33 35 आरो 37 नि जोंहा मा दिहुननांगौ गर दिहुननांगौ होमबा बेयाव नुबाय जोङो बेयो बेजोरा अनजिमा मोनसे बारख्ल'लांदों 31 निफ्राय 32 खौ बारख्ल'नानै 33 30 निफ्राय 34 खौ बारख्ल'नानै 35 निफ्राय 35 बेबायदि जादों होमबा बेनि गेजेरा ओरै मोननै थाबाय होमबा बे 35 आरो 33 आरो 35 नि गेजेर बेनो जागोन बेनि मा गर होमबा बेयाव गेजेराव मा थागोन बे 34 थागोन निस्सय होमबा बे 34आनो बिनि गर जागोन नोंथांमोना जुदि बेखौ बेसिक फर्मुलाजों बानायो अब्ला जों बेखौ 34 खौनो मोनखागोन दाना बेयाव नेक्स्ट कुइसन होबावदों नै मोनजि जरा अनजिमानि गर दिहुन मोनजि जरा माने जाय नैजों रानजायो बे जरा बेयाव दङ जोंना जरा अनजिमाफ्रा दङ 2 4 6 8 10 12 14 16 18 20 बिसोर गासिबो मोनजि जरा होमबा बेनि जोंना गर दिहुननांगौ जुदि आं बेखौ ट्रिकजों बानायोब्ला नायदो माबायदि जागोन ट्रिकजों बानायोब्ला जोंहा ओरैबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा आरो ओरै फारसेथिंबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा थागोन दाना गेजेराव मा थागोन नैबे 10 आरो 12नि गेजेरानो जोंना मा जागोन बेनि गर जागोन होमबा 10 आरो 12नि गेजेराव जोंना मा थायो 10 आरो 12नि गेजेराव बे 10 आरो 12नि गेजेराव जोंना मा थागोन 11 थागोन नङा होमबा बे 11आनो जाहैबाय बेनि गर एभारेजआ मा जागोन बे 11आनो बेनि एभारेज होनबा नायदो नोंथांमोना जुदि बिदि ट्रिकखौ बाहायनानै बानायोब्ला जों 2 सेकेन्डनि गेजेरावनो फिननायखौ दिहुननो हायो जुदि जों बेखौ बेसिक फर्मुलाजों बानायोबा समा गोबाव लागोन नाथाय एन्सारा कारेक्ट जागोन नोंथांमोना मोननैनि मादाव बबे मोनसे फर्मुलाखौ इउज खालामो बे नोंथांमोननि सायाव खिन्थु मोननैजोंबो बानायबा एन्सारा बेनो जाहैखागोन होमबा नायदो जोङो जुदि बेखौ दाजाबजोबनानै जुदि 10 जों रानो दाजाब गासैखौ जों गासै बिदाबनि अनजिमाजों राननांगौ नालाय फर्मुलाया होमबा जोङो मा खालामनांगोन बे 2 प्लास जोङो 4 प्लास नैबे 6 प्लास 8 प्लास 10 प्लास 12 प्लास 14 प्लास 16 प्लास 18 प्लास 20 बेखौ जोङो दाजाबजोबनानै माजों राननांगोन जुदि 10 जों रानगोन अब्ला जोङो मा मोनगोन इकुवेल टु बे 11 खौनो मोनहैगोन एन्सारा बेयो होमबा जोङो गरखौबो सोलोंबाय अब्ला नोंथांमोननि थाखाय एक्सारसाइस दं नोंथांमोना बेखौ न'आव टेस्ट खालामबानो जाबाय नोंनि आनजाद बेयाव दङ नै 1 नाम्बाराव गाहायनि अनजिमाफोरनि गर दिहुन नोंथांमोना बेखौ दिहुननानै ट्राइ खालामदो ट्रिकजोंबो इउज खालामदो आरो बेसिकजोंबो इउज खालामनानै बानायदो अब्ला नोंथांमोना फिननाया मोननैबो कारेक्ट जाहैगोन बिनि उनाव 2 नम्बराबो गर दिहुननो थिनदों जों 3 नम्बर आरो 4 नम्बर आरो 5 नम्बर गैला 4 नम्बरसिम नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस खालामबानो जाबाय अब्लानो जानो गोनां आनजादाव नोंथांमोना हागोनखि हाखागोन 30 एबा रेंक दिहुननायनि सोमोन्दैबो जों सावरायगोन बेयो दाना जोङो
गोसारथि एबा रेंक माने बुजिग्रोनांगौ। गोसारथि एबा रेंक माने जों माखौ बुङो होमबा नोंसोर खोनासंनानै लादो। गोसारथिया जाहैबाय मोनसे खारिनि देरसिननि आरो दुइसिननि फारागखौनो जोङो गोसारथि होननानै मिथिगौ। हमनानै लाबाय मोनसे खारिलायनो नैबे 1, 2, 3, 4, 5आ मोनसे अनजिमाफोरनि खारि। अब्ला बे खारिनि गोसारथिया बेसेबां होननानै बुङोब्ला जोङो मा खालामनांगौ देरसिन माननिफ्राय दुइसिन मानखौ दानख'नांगौ। होमबा गोसारथिया मा जागोन 5 - 1 = मा जागोन 4। होमबा बे खारिनि गोसारथिया बेसेबां 4। होमबा गोसारथि दिहुनबा जोंहा बुजिबाय मा खालामनांगौ देरसिननिफ्राय दुइसिनखौ दानख'नांगौ। जेनेबा जोङो एगजामपोल नेक्स्ट एग्जाम्पलाव हमनानै लाबाय नैबे 7, 9, 11, 13, 15 दं। अब्ला बे खारिनि गोसारथि दिहुननांगौ। होमबा बे खारिनि गोसारथि माने जोंहा मा रेन्जआ बेसेबां जागोन होमबा जोङो मा खालामनांगौ नैबे देरसिन मान 15 निफ्राय जोङो नैबे 7 खौ माइनास खालामनांगोन। बा जोंना जागोन गोसारथिया 15 - 7 = बेसेबां जायो जोंना 8 जागोन बिनि गोसारथिया। बिदिनो जोङो नेक्स्ट एग्जाम्पल नायबावनो। नेक्स्ट एग्जाम्पलाव हमबाय नैबे 31, 33, 35, 37 बे खारिनि जोंहा मा दिहुननांगौ गोसारथि दिहुननांगौ। अब्ला बेयाव जोंहा देरसिन माना बेसेबां दङ 37 दङ आरो दुइसिन माना 31 दङ। होमबा 37 निफ्राय 31 खौ जोङो माइनास खालामनांगोन। 37 माइनास जों मा खालामनांगोन 31 = जों बेसेबां मोनगोन 6। होमबा 6आनो जाहैबाय बिनि गोसारथि। अब्ला नोंथांमोना गोसारथि दिहुननायखौबो रोंबाय। दानिया जोंना बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै बुजिनो हाबायबा मोजां मोनबायब्ला भिडिअखौ अननानै लाइक होदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामदो। अब्ला बेखिनियानोसै दिनैनि थाखाय गोजोन्थों।